आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो बिमा बिफा दोङो इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नंथारैबा थाङोबो नंगौ होननानै हमजादों मादों नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबानो नालाय जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफायाखैबो जानो हागौ मा आंखौ मानो बिदि बाथ्रा बुंबाय नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों आंनो गायो मिथिबाय दा ससियेल मिडियानि जुग फाय आजिखालि माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्ला साननै सानथामाव बागरना थाङा मानसिफोरा दा जेरै गासिबो सिनायखायो सिंगारबो जाबावबाय भाइरालनिफ्राय दा बे सिस्टारनि नामखौथ' आं मिथिया गासिबो थास' बिबार होननानै सिनायनो मोनो जानांगौ एक्सुवेलि बिथाङा गाज्रि खामानिखौथ' मावाखै सिगां मावखांबाय खोमा माबा मोनसे भाइराल ओंखारदोंमोन बिथांनि सिस्टारनि भाइराल ओंखारदों होननाय खोनानो मोन्दोंमोन दा नै सेकेन्ड टाइमाव इउनिसेक्स पार्लाराव माने हमजादोंमोन नालाय जोंनि गासै सोरबा सोरबा हाबा जानायबो दोङो सोरबा सिख्लाबो दोङो हमजादोंमोन पार्लाराव देहानि सोमोन्दै बिसोर फानोनो आरोना बेफोरबायदि देहा माबा सोलेर फाननाय बेखौ हमदोंमोन दा बेखौ लानानै बै थास' बिबारनि एसे मोखां सेमदोंमोन आरोना लाइफआव एबा बे जोनोमाव सासेयाल' मानसि नङा गोबां मानसिया एखे सेम दोङो बे बुहुमाव सासेल' नङा मोखाङा सेम थायो सोरनाबा आथिं आखाइ सेम थायो सेम माथो थायो बेफोरबायदि जायो आरोना दा बेखौ लानानैनो माने थास' बिबारखौ लानानै गोबां मानसिया शेयार खालामदोंमोन बे थास' बिबारानो नामा होननानै दा थास' बिबारा गाबै मोनसे भिडिअ होदों बे आं जानो हाया होननानै नै लोगोफोर माननानै खुरनानै माबा जाबाय आरोना गोजा दब्रा जाबाय नैयाव एम्फौसो अरदोंमोन खोमालै नै मा जाबावगोन मानदोंमोन आरोना माज्लायबादोंमोन खोमा दा थास' बिबारा गाबै बुंदों आरोना बे आं नङा होननानै दा नंमारा नुनायावथ' बियो एसे आलदासो सिगां जानांगौ बियो गाज्रिमोन दा एसे मोजां लाइनाव फैबाय बिथांखौ प्रग्रामावबो लिंहरलायबाय गोबां मानसिफोराबो मिन्थिखायो थास' बिबारखौ दा बियो गाबै मा क्लियारफिकेसन भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था गोबां मानसिया शेयार खालामदों बे थास' बिबार देहा फानग्रा होननानै दा नोंथांमोना नायग्रोनानै ला थास' बिबारा मा बाथ्रा बुंखो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नै दिनैनि आपडेटआ जाहैबाय जास्ट नर्मेल नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरोना अके जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट खालामदो बायदि जों नायग्रोनोसै आङो थानोनो हायाखै आरोना एकदम इमान इदि नोंथारि बाथ्राखौ माबायदि बाथ्रा बुंबाय थायो बे नोंसोरो जेनेबा आङो न'आव गैयाबा बेलेग बाथ्रा आङो बहाबा थांबा बेलेग बाथ्रा नोंसोर ना आंखौ नुफैदो ना आंखौ रियेलाव फैनानै नुफैदो ना नोंसोरा मायबा मोनसे प्रुफ दोङो नोंसोरदि बे सिख्लाखौ जायफोर सिख्लाफोर हमजादों ना बे सिख्लानि गेजेराव आंखौ दोङो होननानै नोंसोरदि शेयार खालामथिंबाय दोङो ना बे सिख्लाया आं नङा मिथिबाय बे सिख्लायानोमोन खोमा खनसेबो आंखौ होननानै ओरैबायदि दावराव जाबाय आंखौ होननानै एफाग्राब दावराव जाबाय ओरैबायदि लाजि फोनांबाय आंखौ थेवबाबो मानसिफोरा बेयो बेलेग जाथि नालाय बेलेग जाथि होननानै बेखौ बुंबाय बेनिफ्राय नोंसोरा मा प्रुफ दङ जेनेबा आङो इदि हमजादों होननानै माबा मोनसे प्रुफ दंबाथ' हर आंनि आखाइफोरा माबायदि नाया मानो नै आंनि आखाइफोरा गिदिर ना बे आरो आंनि आखाइया टेटु गोजा इफोरबायदि बेनिफ्राय आंखौ इमान इफोरबायदि होननानै मानो शेयार खालामबाय थादों आंहाबोथ' फेमिलि दोङो ना आरो नोंसोर फैनानै नोंसोर नायफैबासो मिथिगोन आङो पस्ट होबाय थानो हागौमोन नामा माबा मोनसे जायोबा बहा थांनो मामा आङो लाइभ फैनो गोनां जाबाय आरोना नोंहा हसिया मानसिखौ इफोरबायदि खालामनो नाङालै मिथिबायना गिदिर बाथ्रा हमजानाय मानसि एबसुनि माबानि नङाबा मालाबाबो हेगार हरखायानो मानसिफोरखौ जुदि आंखौ हमजादोबा इसोरनो बुंगोन इसोर लायनो मोनदोबा आंखौ बुंगोन आरोना आं इदि गाज्रि शेयार खालामनाङा मानसिखौ आंहाबोथ' मोनसे लाइफ दोङो ना आङो दाबो फेसबुकनिफ्राय थाइसेबो आर्निं खालामनो हायाखै आं जेबो आरो माथाबो मारिया इफोरखौ मिथिबायना ओमफ्राय इमान इफोरबायदि मेगनसो सायो ना मासो सायो जेनेबा नोंथारिखौबो आंखौ नोंगोन होननानै शेयार खालामबाय थादो जे बेनिफ्राय जाय मानसिया माने गावसानि गामिनिखौ लायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बे लायनो थांनाय समाव ना
बे आदाया नुबायना ओमफ्राय नुनानै आंखो मानसिफोरा शेयार खालामबाय थानाय नुनानै आंनि कमेन्टआव हाबनानै बुंफैदो आरोना बियो इ नङा इदि होननानै बेनिफ्राय आङो आदाखौ आङो मेसेज हरनानै सोंहरबाय आरोना इसोर मानसिफोरा बहानि इदि होननानै आं खोनानै शेयार खालामबाय दोङो इदि होननानै आङो इसोरनाव माबा मेसेज खालामदों आरोना बे आदानाव ओमफ्राय बियो बुंबाय आङो इसोरखौ हमजानाय टाइमाव दङमोन इदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय बेयो नों नङा इदि होननानै आरो बिसोर हिन्दीसो रायलायजोबदो इसोर गार'सो नै इदि होननानै बुंदों ओमफ्राय आं जाय गथ'खौ लांनो फैदों बे गथ'आल' बर'मोन इदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय प्रुफ गैया गारा नोंसोरो मालायनि लाइफखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा मिथिगोना आंहाबो फेमिलि दोङो बाहेराव थांबानो ओंखारनो हानाय नङा खनसेबो आंनि थाखायनो इफोरबायदि जाबाय आरो इफोरबायदि जानो हागौ इसोरखौ दाबो हेगारहराखैबो जानो हागौ होमबा आं माबोरै लाइफ फैयाखै जुदि आं मोनबायो नोंसोरो सोरबाथ' नोंसोरो मिथिखागौ आं नोङो होननानै थेवबाबो नोंसोर माने शेयार खालामफैबाय दोङो आरोना न'आव लाइफ फैबाथाय मा जादों मा मादों इदि होननानै सोङोना इनि थाखायनो आङो न'आव जेबो माबानो हायाखै आं हारसिं प्रब्लेमखौ आं हारसिंनो सल्भ खालामो मा साननानै इफोरबायदि मालायनि लाइफखौ इमान इफोरबायदि खालामो बे आंना दाबो जेबो लाइफआनो जेबोआनो जायाखै आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा आं हारसिंल'बा एख' नङा आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो बिमा बिफा दोङो इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नंथारि बाथ्राखौबो नंगौ होननानै हमजादों मादों नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबानो होनलाय जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफेराखैबो जानो हागौ बा आंखौ मानो इदि बाथ्रा बुंबाय दों नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों आंनो गायो मिथिबायना बुहुमाव मानसिया नोंसोर बायदिबो एखेबो थानांगौ आरो बे सिख्लानि थाखायनो आंहा खनथाम बेफोरबायदि जाबाय मिथिगोना खनसे बैफोरबायदिनो सिख्लानि थाखायनो जावजादों आं लामायावसो दंफैयो आरोना लामायाव जोंनायनि थाखायनो डिस्टार्ब जादों जेनेबा मैया दाखालिनि गेजेरावसो हमजादों ना हमजाग्राफोरा इसोरथ' दाबो फैनोबो मोनाखैबो जानो हागौ आरो जुदि इसोर खालायोमोन होनबाना एबसुनि मायबानि माबा मोनसे इदि फेमिलि गामि बेफोरबायदि थांनानै लायबासो हरोना मानसिखौ होनबा आंखौबोथ' आं हमजादों मोनबा आंखौबो लायगौमोन ना गामिनिफ्राय बा एबसुनिफ्राय आंखौ फैनानै सोंफैबानो जाबायना जोंनि जायगायाव फैनानै सोंफैबानो जागोन आरो जोंनि एबसुफोरनाव नाम्बार लानानै सोंहरबानो जागोन करिश्माया हमजादोंमोन नामा इदि थास' बिबारा हमजादोंमोन नामा इदि होननानै सोंहरबानो जाबाय आङो 4 मान्थ जालायलांबाय कलेज जोबनायनिफ्राय आङो एगजाम जोबनायनिफ्रायनो न'आवनो दंबाय दोङो आङो थांफिनाखैबो जेरावबो माब्लाबा बेरायनो थांबाबो आङो बिमा बिफाजोंसो थांखायोआनो एखमबा फंबायखौ लानानै थाङो मालाबा खाथिफोराव थांनो लुगैबा ओमफ्राय नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा जेराव आङो थाङाखैना आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा आङो माबा न'आव माइरङानो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों आं मानो फानलायनो आङो एफा इफोरबायदि थार्ड क्लास सानना लानाङा मिथिबाय आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन इ खोथाया नंगौ दिसुन
이 खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थाखायनो इ खोथाया नंगौ नामा दिनैसिम सेलुन नामाल' आं जेरावबो हाबैफेराखैयानो दिनैसिमबो इफोरबायदि हाबैफेराखै आङो मिथिबाय जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै सेयार खालामबाय थादो जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै सेयार खालामदो इ सिख्लाया आं नोङालै प्लिज अननानै आंनि नाम मेनसन खालामनानै इफोरबायदि सेयार खालामदो नोङो इ सिख्लाया आं नोङो मिथिबाय ना नोंसोरो जुदि इ सिख्लाखौ आंखौ होननानै भिडिअफोराव बखिनाय माबानाय नुनानै माबाबासो नोंसोरो पस्ट होनांगौ मिथिबाय एम्मा नोंसोर इदि खालामबाय थानाङा मिथिबाय जुदि नोंसोरो सिरि थायाना आं दिनै थानायाव थांनाय जागोन आंखौ नोंथांनिखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा आरो जाय जायगायाव हमजादोंमोन ना इ जायगानि मानसिनि नाम्बारखौबो आङो मोनखाबायानोखा बेफोरबायदि मालायनि लाइफआव माबा खालामबाय थानाङा जुदि आं हमजादोंमोनबा आङो मारै सानफ्रामबो पस्ट होनो मोनगोन मारै अके लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा गाबै बुंदो बेसेरा बिथांखौ माबा खालामनांला जेबो दुखु सुखु होनांला मानो होनबा बियो नङा आरोना जोंबो नङा होननानै मिथिखायो बियो जानो हाया सिगां गाज्रिमोनबाबो दा एसे सोलायबाय आरोना दा मानसिखौ बेफोरबायदि माबा खालामबाय थानो नाङा एसे बोरैबा जायो मानो होनबा बियाबो संसार दोङो सिख्ला मानसि बियाबो लाइफआव संसार जानायनि खोथा दङ आरोना दा बेफोरबायदि खालामबाय थायोबा जोंहा गोबां गाज्रिबो जायो बिमा बिफा लासिं जागोन मान सनमान थांगोन दा बे थास' बिबार सिस्टारा गावनि लाइफखौनो जानाय जागोन आं मोनसे खोथाखौ बुंनि माबा मोनसे भाइराल जायोब्ला हौवा हिन्जावथ' जाखायोना सिख्ला सेंग्रा दा बेयावहाय सेंग्रानि जेबो लस जाया एबा सेंग्राया जेबो बदनाम थाङै बायदि जायो बै बदनामा सोर जायो मिथिबायना हिन्जाव मानसिया जायो मानो होनबा हिन्जाव मानसिया जेरैबो बदनाम जाखायो सेंग्रा मानसिया माबा मोनसे भाइराल जायोबा बियो जेबो खोथा गैया बेखौ रावबो मोनथिनाबो मोना आरो सेंग्रा मानसिखौ जेबो तालाब लाया खिन्थु सोरबा सासे सिख्लाया मोना बेरायनो थांब्ला बेखौ मा बुंगोन बे सिख्ला मानसि जाना मोना सगाव मानो बेरायनो थांदों मा लेनदेन दोङो सोरजों थांदों बैफोरबायदि बाथ्रा बुंगोन खिन्थु हौवा मानसिया सेंग्रा मानसिया बेखौ मोना सक नङा नोङो हरनि 12टायाव फैबाबो बेखौ रावबो सोङा नाथाय सिख्ला मानसिया हरनि 12टायाव जुदि न' लायोबा बे सिख्लाखौ रायजो राजाफोरा नङा मानसिफोरा गोबां गामिनि मानसिफोरानो बेखौ नोजोर होगोन बे हराव 12टायाव बे सगाव मानो थांबाय थायो बहा बेरायनो थाङो बैफोरबायदि मोनसे बाथ्रा बुङो बेनिखायनो आं बुंदों सिख्लाफोर आदै मादै गासैबो नोंथांमोना गावनि गोसोखौ हमथानानै खामानिखौ मावलांबाय था नङाबा गुबुनजों मुगैजागोन गुबुनजों नेवसिजागोन आरोना दा बेखौनो बुङो आरोना दा बेनिखायनो गासिबो सेफ खामानि माव गासिबो मान सनमानखौ लाखिनानै बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनानै खामानि मावबाय था दे बेखिनिसै आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरदो मोनाबाय कुवालिटिखौ एसे लेथ्रा नुदों बेनिखायनो दोनथ'नाय जाबाय आरोना साबस्क्राइब खालामदो जायफ्रा चेनेलाव गोदान बाय